खुलुमबाय आं सिब्रानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि sbbodonews चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो गिबियावनो मेरि क्रिसमास गासैनिसिमबो क्रिसमासनि गाहाम हामलायनाय जासिहरबाय नोंथां आरो नोंथांनि नखरा अराय गोजोन जानो हाथों ट्रान्सपर्ट डिपार्टमेन्ट आरो आसाम पुलिसा लोगो नांनानै जौ लोंनानै गारि सालायग्राफोरखौ हमनो थाखाय गुवाहाटीयाव दासान्दि गोख्रों सिग्रोमनाय खामानिखौ मावगासिनो दङ दानि गोदान आयेननि बायदिब्ला सोरबा गुवाहाटीयाव जौ लोंनानै गारि सालायनायाव हमजायोब्ला 10,000 रां जुरिमाना होनांगोन जेराव सिगांनि आयेननि बायदिब्ला 2,000 ल' जुरिमाना होनांगौमोन बेनि अनगायैबो गारि सालायनायनि लाइसेन्सखौ दान मोनथामनि थाखाय दाननानै होगोन आरो जेलबो जानांनो हागौ बे थांखिखौ ट्रान्सपर्ट डिपार्टमेन्ट आरो पुलिसा दासान्दि गारि एक्सिडेन्ट जानाय जाथाया बांनायनिफ्राय बांनायनि थाखाय लानाय जादों थांनाय 21 डिसेम्बराव तामुलपुर पुलिस थानानि सिङाव थानाय कुमरिकाटा आउटपोस्टनि सिङाव थानाय मेसगुरियाव सासे आबादारिनि नखराव माखासे सिनाय मोनैफोरा गुलि गावहैदोंमोन दा बे गुलि गावग्राफोरखौ हमनो हाबाय तामुलपुर पुलिस थानानि एसआई मनोरन्जन मेथि आरो कुमरिकाटा आउटपोस्टनि एसआई नीलबज्योति नाथ बिथांमोननि नाजानायाव साथाम दायनिगिरिखौ हमनो हाबाय हमजानाय साथाम दायनिगिरिफोरनि मुङा जाहैबाय फारियै 1 नं माइनावपुर गामिनि बिक्रम औवारी 28 बोसोर बैसोनि मेसगुरि गामिनि बिक्रम मगर 30 बोसोर बैसोनि आरो 2 नं खालिपुर गामिनि राजु लिम्ब 28 बोसोर बैसोनि दायनिगिरि साथामखौ हमनायजों लोगोसे बिसोरनो गंसे पिस्टल आरो गरथाम गोथां गुलि हमनो हादों होननानै पुलिस बिफाना बुंथिदों दा बिसोर साथामखौ जेलाव दैथायहरनाय जाबाय मैयानि समाव फ्लर टेस्ट जोबखांनायनि उनाव मोनसे भिडिअआ ससियेल मिडियाआव जोबोर गोख्रैयै भाइरेल जादों बे भाइरेल जानाय भिडिअनि बायदिब्ला BPF हान्जानिफ्राय देरहासारनो हानाय 1 नं पर्बतझारा समष्टिनि बिजाथि मुनमुन ब्रह्म बिथाङा गारिजों फैबाय थानाय समाव गावनि गारिनि ग्लासखौ बोख्लायनानै BTCआ जों बानायनायसो होननानै बुंलांदों आरो बिदि बुंखांनायनि उनावनो मुनमुन ब्रह्म बिथांखौ रायजोफोरनिथिं खुदै गारहरनाय बायदि नुनो मोन्दों खौरांनि बायदिब्ला बेरेखा हान्जाया मुर्दाबाद होननानै स्ल'गान होदोंमोन बेयावनो मुनमुन ब्रह्म बिथाङा गारिनि खोरखिखौ बोख्लायनानै रायजोफोरखौ आसि दिन्थिनानै BTCखौ जोंसो बानायदों होननानै बुंलांदों BTCआ जों बानायनाय बिटिआरनिफ्राय गामि दाजाबनाय आरो दानख'नायनि थाखाय बबेबा आफादा एप्लाइ खालामनोब्ला बेनि जोबथा साना 15 जानुवारि 2021 मायथाइयावनो थांनाय 27 जानुवारियाव जानानै थांनाय बिटिआर गोरोबथायाव 3.1 दफायाव गामि दाजाबनाय आरो दानख'नाया दंफाखायोमोन 3.1 दफानि बायदिब्ला बांसिनै बर' थानाय गामिखौ बिटिआरआव सोसननांगौ आरो बर' नङै गामि एबा जायफोर गामिया 6 शेड्युलाव गोग्लैया बैफोर गामिफोरखौ दानख'नाय लिरनाय दंखायोमोन बे दफानि बायदियैनो बिटिआरआव गामि दाजाबनाय आरो दानख'नायनि थाखाय आफादफोरा फैगौ 2021 मायथाइनि 15 जानुवारिसिम दाबि खालामनो हागोन बेनि थाखाय गणेश चन्द्र काकति जइन्ट डाइरेक्टरेट अफ AIRT NSC बिथांनाव दाबिलाइखौ गथायहैनो हागोन नङाब्ला पस्ट अफिसजों हरनोबा अफिस अफ द डाइरेक्टर आसाम इन्स्टिट्युट अफ रिसार्च फर ट्राइबेल्स एन्ड शेड्युल्ड कास्ट जवाहरलाल नगर NH37 पस्ट अफिस खानापारा गुवाहाटी 781022 बेयाव दैथायहरनो हागोन मोनसे जोबोद गोजोनथाव खौरां 2018-19 मायथाइयाव खुंजानाय आसाम पाब्लिक सार्भिस कमिसन APSC आनजादनि रिजाल्टखौ मैया फोसावबाय APSCनि बे आनजादाव ST प्लेनफोरनि थाखाय मोन 14 मासि दंमोन बेनि गेजेराव मोन 7 मासिखौनो बर' फरायसाफोरा आवग्रिनो हादों आसाम सिभिल सार्भिस ACSआव 4 बर' फरायसाफोरा सायख'जादों आरो लेन्ड एन्ड रेभिनिउआव 3 बर' फरायसाफोरा सायख'जादों ACSनि थाखाय सायख'जानाय 4 बर' फरायसाफोरनि मुङा जाहैबाय निजोरा बर' रिक्सन बर' डेभिडसन दैमारि सिमन्त बसुमतारी लेन्ड एन्ड रेभिनिउनि थाखाय सायख'जानाय 3 फरायसाफोरा जाहैबाय रिया मेस श्राबानी बर' आरो चरण नार्जारी बिथांमोन गासैखौबो sbbodonews-निफ्राय मेनि कंग्रेचुलेशन्स जासिहरनाय थाबाय भिडिअखौ जोबजासिम नायलांदो लोगोसे नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामदो जाहाथे गोदान भिडिअ लानानै आं फैयोब्ला नोंथांनाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो BTC बिसायख'थिया जोबनानै थांनायनि उनावबो सोरखार दानायखौ लानानै गोबां बेले-बेजे जानायखौ नुनो मोन्दोंमोन
BTSनि बारग' चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा UPPL, BJP आरो GSP हान्जाया आयेननि बेरेखा थांनानै सोरखार दादों होननानै गुवाहाटी हाइकर्टआव आर'जलाइ गथायदोंमोन। गुवाहाटी हाइकर्टआ हाग्रामा महिलारि बिथांनि आर'जलाइखौ गनायनानै मोनसे फ्ल'र टेस्ट खुंनायनि बिथोन होफिनदोंमोन। दा कर्टनि बिथोन बायदियै मैया फ्ल'र टेस्ट खुंनायाबो जोबनानै थांबाय आरो बे फ्ल'र टेस्ट खुंनायाव प्रमद बर' बिथाङानो देरहासारनो हाबफिनबाय। बिथां प्रमद बर'आ जोंनि बिटिआरनि गोदान चिफ जाबाय। बिथांखौ सिगांबो बरायनाय जाखादोंमोन, अब्लाबो फिन बरायबावहरनाय थाबाय। बिथां प्रमद बर'आ बुंथिदों दि UPPL, BJP आरो GSP हान्जाया ज' जानानै बिटिआरआव थानाय गासैबो जनगोष्ठीनि थाखाय मोजां खामानि मावलांगोन आरो गोजोन लाबोगोन। बिथाङा बुंथिबावदों दि खामानि मावनायनि बेलायाव गोरिब नखरफोरखौ बांसिनै नोजोर होग्रोगोन। लोगोसे क्रिसमास जोबबानो बिथांमोनहा केबिनेट मिटिं जिरायनानै माखासे गोनांथार थांखिफोर लागोन। जाय रायजोफोरनि खामानिफोरा नांथानानै दंमोन बेनि सायाव सिगांग्रो खामानि मावग्रोगोन होननानै बिथांमोना बुंथिदों, जाहाथे रायजो राजाफोरा मोननो गोनां अनसुंथाइखौ थाबैनो मोननो हायो। बेराफारसे BPF हान्जाया मैयानि फ्ल'र टेस्टखौ गुवाहाटी हाइकर्टनि बिथोन बायदि थाङाखै होननानै बुंथिदों आरो बेनि थाखाय आयेननि राहा लाबावगोन होननानैबो बिथांमोनहा बुंथिदों। बिथां महिलारिया बुंथिनाय बायदिब्ला फ्ल'र टेस्टआ सेक्रेट बेलटनि गेजेरजोंसो जानांगौमोन, नाथाय मैयानि फ्ल'र टेस्टआ आखाइ दैखांनानैसो खालामदों। बेनि अनगायैबो सोरखार जथायैयावनो फ्ल'र टेस्टनि सिगां स्पिकार आरो डिपुटि स्पिकार सायख'नायखौ आयेननि बेरेखा थांदों होननानै अजद दैखांदों बिथां महिलारिया। स्वामी विवेकानन्द आसाम इयुथ इम्पावारमेन्ट स्किम एबा स्वयं स्किमनि सिङाव आसाम सोरखारनिफ्राय 50,000 रांनि अनसुंथाइ मोननो थाखाय जाय बिथांमोनहा एप्लाइ खालामदोंमोन बिथांमोनहा 50,000 रांखौ 12 जानुवारि 2021 मायथाइयाव मोननो हासिगोन। बे खौरांखौ डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा करिमगन्जआव जानाय BJPनि मोनसे सावरायमेलनिफ्राय फोसावदों। बे स्किमनि गेजेरजों आसाम सोरखारा आसामनि 2 लाख साख्रि गैयै सुबुंफोरनो 50,000 रां होनो थाखाय फोसावदोंमोन आरो बे रांखौ मोननो थाखाय सेल्फ हेल्प ग्रुप नङाब्ला जायखिजाया हान्जानि मेम्बार एबा सोद्रोमा जानांगौमोन, जाय ग्रुपआ 2020 मायथाइनि 1 सेप्तेम्बरनि सिगां खालामजाखानाय। जम्मु एन्ड काश्मीरनि गान्दारबलाव उदखारिफोरनि ग्रेनेड खुबैनायाव आसामनि सासे जवाना जिउ गोमादों। मुंख्लं जानाय जवाननि मुङा मृत्युंजय सेठिया, 28 बोसोर बैसोनि आरो बिथाङा CRPFनि 115 नम्बर बेटेलियनाव मावोमोन। उदखारि हान्जाफोरा CRPF हान्जाफोरनि गेजेराव ग्रेनेड खुबैदोंमोन। बेयावनो बिथां मृत्युंजयआ मुंख्लं जादों। गाबोन 26 डिसेम्बर शनिबाराव इउनियन हम मिनिस्टार अमित शाह बिथाङा आसामनि गुवाहाटी फारसे फैनानै असम दर्पणखौ बेखेवफैगोन आरो 27 डिसेम्बरनि फुंबिलि समाव कामाख्या मन्दिराव थांगोन। बेनि उनाव मणिपुर फारसे थांगोन। मख'नो गोनांदि असम दर्पणनि गेजेरजों आसामाव थानाय खमैबो 8,000 नामघरनि मन्दिरफोरानो गंफायाव 2,50,000 रां अनसुंथाइ मोनगोन आरो मोनफ्रोमबो समस्तियाव गं 50 निफ्राय 55 नामघरफोराव बे अनसुंथाइखौ मोननो हागोन होननानै बुंथिदों डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा। इउनियन हम मिनिस्टार अमित शाह बिथाङा असम दर्पणखौ बेखेवनायनि अनगायैबो गं 9 ल' कलेजनि खुन्थिया गायसंगोन आरो गं 1 मेडिकेल कलेजनि खुन्थिया गायसंगोन। मख'नो गोनांदि गायसंजानो गोनां बे मेडिकेल कलेजआ नर्थ इस्ट एबा सा-सानजा ओनसोलावनो बयनिख्रुइबो देरसिन जागोन। कंग्रेसनि जेनेरेल सेक्रेटारि प्रियंका गान्धी बिथांजों लोगोसे माखासे कंग्रेसनि दैदेनगिरिफोरखौ दिल्ली पुलिसआ मैया एरेस्ट खालामदों। मोनथाम आबादारि बिलनि हेंथायै कंग्रेस हान्जानि दैदेनगिरिफोरा आबादारिफोरजों लोगो नांनानै राष्ट्रपति भवनसिम थांनानै प्रेसिडेन्टनो गांसे गोसोखां बिलाइ गथायहैनो नागिरदोंमोन। जि गोसोखां बिलाइयाव 20 मिलियन एबा 147 कौटिनिबो बारा आबादारिफोरनि सिगनेचार दंमोन। बिथांमोनहा ज' जानानै हान्जा सुरनानै प्रेसिडेन्ट रामनाथ क'विन्दनिसिम थांनो नागिरदोंमोन। बेयावनो दिल्ली पुलिसआ बिसोरखौ होबथानानै हमदों आरो बिथांमोनखौ मन्दिर मार्ग पुलिस थानासिम लांदों। उनाव राहुल गान्धी बिथाङा कंग्रेसनि माखासे दैदेनगिरिफोरखौ लानानै 147 कौटिनिबो बारा आबादारिफोरनि सिगनेचार थानाय आर'जलाइखौ प्रेसिडेन्ट रामनाथ क'विन्दनिसिम गथायहैदों। 1 जानुवारिनिफ्रायनो गासैबो साखा खब्रै गारिफ्राव फास्टेग कार्डखौ लागायनांसिगोन। बे खोथाखौ इउनियन र'ड ट्रेन्सपर्ट मिनिस्टार नितिन गडकरी बिथाङा बुंथिदों। बे फास्टेग कार्डनि गेजेरजों टोल गेटफोराव रां होनो थाखाय सिगांनि बायदि थाद'लायनानै गोलाव लाइन जानांनाय नङा।
टल गेटआव थाखानाय मोनसे मेसिना गारियाव थानाय फास्टेग कार्डनि गेजेरजों अनलाइनैनो रांखौ दाननानै लानो हायो। फास्टेग कार्ड गारियाव लागायनानै लायाब्ला टल गेटआव गारि लाखिनांगोन आरो बेनि थाखाय 2 गुन बारा रांबो होनांनो हागौ। फास्टेग कार्ड लागायनायखौ 2016 मायथाइयावनो सोरखारा लाबोदोंमोन। मख'नो गोनांदि बे कार्डखौ माखासे बेंकफोराव मोननो हायो आरो उननि समाव जेरावबो मोननो हानाय खालामनानै होगोन होननानै बुंथिदों बिथां नितिन गडकारिया। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो आरो लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।